खुलुमबाय बर' हारि बिजनेस यूट्यूब चेनेलाव नोंथां नायगिरि साफ्रोमखौ बरायनानै लाबाय। दिनै जोङो नैबे टपिकनि बिसयाव सावरायगोन जे आथिखालनि मुगायाव जे डिजिटल मुगायाव जे बिजनेसखौ जोङो माबायदि डिजिटलाव जोङो लांनांगौ। दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव जे जों बिजनेसखौ खालामो जे एबा फालांगिखौ खालामो, दा जोङो जोंनि फालांगिखौ मुगाजों लोगोसे एबा नैबे टेक्नोलॉजीनि जे जुग, बे जुगावहाय जोङो गाव गावनि बिजनेसफोरखौ जोङो डिजिटल खालामाब्ला जोंहा फैगौ समाव जोङो खैफोद दङ। बिनिखायनो गासैबो बर' हारि बिजनेस आइडिया यूट्यूब चेनेल नायगिरि साफ्रोम नोंथांमोननिसिम आं बेखौनो फोरमायनो सानदों जे जोङो गाव गावनि फालांगिखौ जिखुनु फालांगि जोङो मावा मानो, सोरबा बेबायदिनो गारमेन्ट्सनि, सोरबा बेबायदिनो नाना रोखोम बिजनेस मावा मानो, जोङो साफ्रोमबो जोङो गाव गावनि जे बिजनेस एबा फालांगि जोङो बेखौ अनलाइन सिस्टेमाव जोङो खालामनांगौ। आरो जोङो जे अफलाइनखौथ' जों खालामखायो, दा बेजों लोगोसेनो जोङो गाव गावनि बिजनेसखौ अफलाइनजों लोगोसे अनलाइनखौबो जोङो बुजाबदेरनानै जोङो बेखौ गोख्रैनो जोङो दानिफ्राय जों स्टार्ट खालामनांगौ। नङाब्ला फैगौ समाव जेरैनाखि गुबुन हारिफ्रा जे अनलाइन सिस्टेमजों गासै खामानिखौ मावगासिनो दङ, गासै बिजनेसखौ बिसोरो अनलाइनजोंनो 100आवहाय 80%आ बिसोरो खामानिखौ मावो। दा बिनिखायनो जोंबो बिनि सायाव सांग्रां जानांगोन। बिनिखायनो आं गासैबो बर' हारि बिजनेस खालामग्रा एबा फालांगि खालामग्रा साफ्रोम नोंथांमोनखौ आङो बे आंनि बर' हारि बिजनेस यूट्यूब चेनेलनि गेजेरजों नोंथां साफ्रोमखौबो आङो फोरमायनो हास्थायो दि जाहाथे नोंथांमोना गाव गावनि बिजनेसखौ बेबायदिनो नोंथांमोना अनलाइनजों लोगोसे बेखौ फेदेरलांनो हागोन आरो नोंनि आस्थे आस्थे बे खामानिखौ नोंथांमोना गुवारै मावफुंलांनो हागोन। बेनिखायनो आं खावलायो नोंथांमोना जाहाथे बे नोंथांनि फालांगि खालामनायखौ जाहाथे अनलाइनाव हगारो। जेरै नोंथांमोना रेजिस्टार खालामनानै लानो हायो, जेरै फ्लिपकार्ट आरो एमेजन, गोबां नाना रोखोम एप्सफोर दङ। दिनै बे एप्सआवहाय रां नाङा जासे नोंथांमोना बेखौ रेजिस्टार खालामनानै लानो हायो। आरो लोगोसे दिनै ससियेल मिडिया, गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों जोङो गाव गावनि बिजनेसखौ अनलाइनावहाय कन्भार्ट खालामनो हायो। जेरै अफलाइननिफ्राय जोङो बे ससियेल मिडियानि गेजेरजोंनो जोङो गावनि बिजनेसखौ जोङो अनलाइनाव लांनो हायो। बेनिखायनो आं खावलायो जेरै नोंथांमोना 100आवहाय 99%आ दिनै ससियेल मिडिया इउज खालामो। बिनिखायनो जेसेबां हायो जोंनि बर' हारि साफ्रोमबो फालांगि खालामग्रा नोंथांमोना जे नोंथांमोननि बिजनेसखौ ससियेल मिडियायाव हगारो, जेरै इन्स्टाग्राम दङ, फेसबुक दङ, यूट्यूब दङ, बेफोराव नोंथाङा नोंथांनि प्रडाक्टफोरखौ बेबायदिनो हगारो। आरो लोगोसे नोंथाङा हास्थायनानै जुदि गावनि प्रडाक्टखौ जुदि नोङो गावनि ब्रान्ड खालामनानै जुदि नोङो हगारनो हायोब्ला बेयाव आरो नोंहा साबसिन मोनदेरनाय दङ। बिनिखायनो आङो साफ्रोमबो जोंनि बर' रायजो बर'लेण्ड हालामनि जेसेबांनाखि फालांगि खालामग्रा नोंथांमोना दिनैनिफ्राय आरो दानिफ्रायनो जे बे ससियेल मिडियायाव एक्टिभ जानानै नोंथाङा गावनि बिजनेसखौ बे ससियेल मिडियानि थ्रुयै नोंथाङा बेखौ फेदेरो। गासैखौबो नोंथाङा नोंनि एरियानि जायफोर बेफोरखौ मोनसे ग्रुप बानाय, वाट्सएप ग्रुप बानाय, आरो नोंथाङा खावलायनो हागोन जे बे ससियेल मिडियायाव कमेन्टफोरजों जाहाथे बे ग्रुपनि दुवारजोंनो माबा मोनसे नोंथांनि गलायाव नांगौ जायोब्ला नोंथाङा रिक्वायरमेन्ट एबा माखासे अनलाइनजोंबो सोंथि खालामनानै नोंथाङा बेखौ अर्डार खालामनो हागोन। बेबायदि जोङो गाव गावनि कास्टमारनो फेसिलिटि होयोब्ला निस्सय नोंथांनि जे अनलाइन खामानि मावनाय बेबो सोलिबाय थागोन आरो नोंथांनि जेनाखि अफलाइन बेबो सोलिबाय थागोन। बेजों लोगोसे जोङो दिनै गाव गावनि बिजनेसखौ ससियेल मिडियायावहाय एबा जोङो अनलाइनाव जुदि जों कन्भार्ट खालामाब्ला जोंहा फैगौ समाव जोङो गोबां बर' हारिया बिजनेसाव आरोबाव डाउन जालांगोन। मानोना दिनै गुबुन हारिफोरखौ जों नायोबा बिसोरो बिराद एक्सपार्ट, बेबायदिनो बिसोरो अनलाइनजोंहाय गोबां दिनै खामानिखौ मावो। बिसोरो 100आवहाय 80% बिसोरो अनलाइननि दिनै सेल खालामो। मानोना जोंनि रिटेल दखानफ्रा जोङो जायफोर अफलाइनजों जोङो दिनै इउज खालामदों,
जोंहा गोबां समनि गेजेराव सिन्था जानांगौ फैयो। बेनिखायनो आं खावलायो गासैबो जोंनि बर' हारि बड'लेण्ड हालामनि रायजो राजा नोंथांमोन, नैबे आंनि बर' हारि बिजनेस आइडिया इउटुब चेनेलनि गेजेरजों आङो नोंथांमोननि सिगाङाव माखासे गोनां बिसयफोरखौ शेयार खालामलांनो नाजागोन आरो फोरमायलांनो नाजागोन। गोबां बिजनेसनि सिङाव थाखोमानाय बाथ्राफोर दङ। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय था आरो बे आंनि बर' हारि बिजनेस आइडिया इउटुब चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामना हो आरो लाइक खालामना हो, बेखौ शेयार खालामना हो, जाहाथे गोदान भिडिअ आपडेटआ नोंथांमोननिसिम सहैयो आरो बिजनेस आइडियानि एबा फालांगि खालामनायाव थाखोमानाय बाथ्राफोर एबा फालांगि खालामनायनि जे माखासे आइडियाफोर बेफोरखौ एसेबाबो नोंथांमोनजों शेयार खालामनानै रायज्लायलायनो हायो। आरो नोंथांमोना माबाफोर नोंथांमोननि गोसोआव कनफिउस दङब्ला एबा माबा मोनसे साननाय दङब्ला नोंथांमोना आंनि डिसक्रिपसनाव थांनानै कन्टेक्ट खालामनो हागोन आरो लोगोसे आंनि जेनोखि आंखौ कमेन्टआव नोंथांमोना सोंहरनो हागोन। बेनिखायनो आं खावलायबाय गासैबो बर' हारि रायजो राजा नोंथांनिसिम गोजोन्थों।